आं मुस्लिमा हिमानि नार्जारी गरायबारि एरियानि जोङो नैबे दिनै गोदानै दाफुंजानाय ससियेल डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटिनि लेङाइ आफादगिरि महरै जोङो थिसनजाबाय। जोङो आइजोफोरनि गेजेराव जोङो साथाम दङ, बायदेव सानै दङ आंजों लोगोसे। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरो, बे बिबानखौ मोननानै गोजोननाय मोनदों। जोंनि बर' हारिया थारैनो उन जानानै दं। दा जोङो उन जानानै थाबाय थाबा जानाय नंला। जोंहा गोबां मावनो गोनां खामानि जोंनि नोजोराव गोग्लैदों, बा जाय बारग' NDFB बिथांमोना मावगासिनो दङ। दा बिथांमोननि मावनायाव जोंबो लोगोसेयै खौसे मावनो थाखाय जों सिगांदों आरो बे आफादखौ नाजावनानै लादों, बे बिबानखौ जों नाजावनानै लादों। थारैनो आङो गोजोननायजों बुङो, जोंनि समाज डेभेलपखौहाय जों गावनो बानायनांगोन। जोङो गावनि गामिखौ जों मोजां खालामाब्ला एबा फोसाबनानै लायाब्ला गुबुना रावबो जोंनि गामिखौ एबा जोंनि एरियाखौ फोसाबनानै होफैनाय नङा। बिनिखायनो बे खामानियाव जों आइजोफोराबो फुरायै 100% जोंबो हेफाजाब आरो मदद खालामगोन होननानैहाय आङो बुङो। आरो बेजों लोगोसे आं बुंनो नागिरो, जोंजों लोगोसे जाय मोनफ्रोमबो गामिनि सोद्रोमाफोर, आफादगिरि नेहाथारि आरो गामिनि गाहाय बिमा बिफा बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होगोन होननानै आं खावलायो आरो हेफाजाब होनांगौ जोंजों लोगोसे। दिनै आं गोजोननाय मोनदों आरो बेखौ बुंनो नागिरदों, गोग्गानानै जोङो गासैबो खौसे जानानै मावोब्ला जोंनि थाखाय जेबो मावनो हायै जेबो गैया बे बुहुमाव। दिनै जोङो बेबायदि आफाद दानायनि गेजेरजों जोङो जोंनि जाखांफुनाय जाय सेंग्रा सिख्लाफोरा फरायगासिनो दङ आरो फरायफुनाय समाव बिथांमोना जायफ्रा निसा जिनिस जागासिनो दङ, लोंगासिनो दङ, माथ्र सेंग्राफोरल' नङा, सिख्लाफोरनि गेजेरावबो बेबायदि जानाय लोंनाय खामानियाव गोबांथार थांनायखौ जों नुनो मोनदों। बिदेशाव थांदों, बा जोंनि गामियाव थानायफोरा गोसोबायदि फरायनायफोरखौ गारनानै जानाय लोंनायजों गोदोनानै दङ। बेबायदि खामानिखौ जोङो दिनै फोसाबनो थाखाय ओंखारबोदों आरो बे फोसाबनो ओंखारबोनायाव जाय आफादखौ दैदेनदों, जाय आफादखौ दाफैदों, बिथांमोन बारग' NDFB बिथांमोनखौ आं जोबोद हामबाय होयो बे खामानिखौ मावफुंनायनि थाखाय। आरो जोङो दिनै गोरायै बुंदों, जोङो आइजो जानानै, बिमा माहारि जानानै बे खामानिखौ जोङो 100% जोङो मदद खालामगोन। बाथ्राखौ फोसावनो मोननानै गोजोननाय मोनदों दि बर'नि प्रफेसर बा लेक्सारारफोराबो आरो बारग' गोरों एक्स NDFB फोरनि जायफोर वाइफ बिथांमोन मेडाम मोनाबो जे एक्स NDFB सारमोन आदामोननि खामानि मावनायखौ गोजोननायजों गावसोरबो बाहागो लाफानानै स्ट्रंलि बर' हारिनि थाखाय आरो हारियाव जानाय अलखदफोरनि थाखाय मोजां इनिसियेटिभ बा सानखांनानै नैबे हाबाफारिखौ लानाया आंनि नोजोराव जोबोद मोजां जानाय आं नुदों। नोंथांमोना मा होनो फोरमायनो हागोन। नैबे जाहैबाय आदा हारिमु आरो आदा बानस' उदालगुरि जिल्लानिफ्राय बिथांमोना गोबां आरो बिथांमोननि आफादा गोबां इनिसियेटिभ लागासिनो दं। बावल' नङा, गोबां दाब दाब जायगाफोराव एभ्रि कर्नार एभ्रि डिस्ट्रिक्टफोरावहाय नाजागासिनो दं बिथांमोना। दा बेबायदियाव जोंनि गोरों आइजोफ्राबो मुखुब जाफायोब्ला, बिबानखौ मोनफायोब्ला गामि गामि, निस्सय जोंनि बर' समाजाव चेन्जेस डेभेलपमेन्टआ फैगोन। मानो होनब्ला जोंना बांसिनानो पलिटिक्सजों गोलैनानै थानाय, पलिटिक्सजोंबो थानांगौ, नाथाय ओरैबायदि गरा जालांबाय जोंनिया, माने सासे सासेखौ सिनायनो रोंला, हारियाव मा जालांगासिनो बेफोरखौ बारा साननो रोंला, गाव बोरै देरदों बेखौल' नायसै। थ' गावखौबो नायनांगोन आरो लोगोसे दा हारियाव मा जागासिनो दं गोबाङा मिथिखायो। दा बे खेथ्रआवहाय जे नैबे गोसो गुदुङै गोरों आइजोफोराबो बाहागो लाफैदों, हेमानि मेडाममोन बायदि आरो गोबांथार बिदिनो दाब दाब जायगायाव बिदिनो बिथांमोना टारगेट लाबावदों बिबान होनो माखासे समाजनि मोजां मावनो थाखाय। थ' जोंनि थाखाय बियो इन फिउचार नाहरोब्ला मोजां खामानि बायदि नुलाङो, जुदि साक्सेसफुलि रान खालामलाङोब्ला। गोजोननाय बहरनांगोन नोंथांमोना बारग' NDFB फोरनि थाखाय। लाभ इउ अल।